आंनि लाइफआव मोनसेल' रुल दं, मोजांजों बिराद मोजां, गाज्रिजों बिराद गाज्रि। Hello, Sam. I need you, Sam. Please come. Abu Suri. नोंखौथ' नों बायदिनो फिजागोन। बुहुमनि जेखि गोहोआनो जाया मानो जोंनि अननायखौ रावबो सिफायनो हाया। फैगासिनो आं आब', रेडि जानानै थादो। मासे गाज्रिहाय नोङो? नोंनिफ्राय एसेल' खम। नोंखौथ' रागाखौ आंबो जोंनो हायो, मिस एंग्रि।